Welcome to my YouTube channel. दिनै आं हाबायाव दंफैयो, फंबायनि हाबा, सरुनिखाथा भैरबबारि गामियाव। स' लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि गोथार जुलियाव। बेवहाय जाहैबाय दा हिनजाव गोदानखौ बरायनानै लांसिगोन। लांनानै दरखं मोखां सिङावहाय आथिं सुगोन, सुनायनिफ्राय न'आव सोगोन देलायनो। हिनजाव गोदाना नै खोबनानैसो दं लाजिनानै। नै दखानाव थायलायदां दखानाव। ललिपप ललिपप बाबा। औ, बेबायदि हामोनोसै हामोनोसै। संनाय खावनायावबो देखायलांनानै। माने अमा सानाय खामानि। स' लोगोफोर, गिबियावनो आङो नोंथांमोननो नै संनाय खावनायखौ देखायग्रोबाय। बेनि उनाव दा नेक्स्टआव नोंथांमोना हिनजाव गोदानखौ देखायहैगोन। बैयाव आथिं सुनाय आरिनाय गासैखौबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। स' बिदिब्ला लोगोफोर, नायलांबाय था, नायलांबाय था, नायलांबाय था लान्था था। स' लोगोफोर, नायबाय थादो। नै संदों खावदों गासिबो, बेसे गरम गरमखौ लानानैब्लाबो संदों बिथांमोना। नै जोंना रेडि जाजोब्बाय। हिनजाव गोदानखौ नैबावनो जोङो गसंहोगोन। गायनानै। माथो लुरिजाया बोरो सालायखा। जय हिनजाव गोदाननि, जय हिनजाव गोदाननि, जय नखर गोदाननि, जय संसार गोदाननि, जय हिनजाव गोदाननि। मोजांथार लोगोफोर। फरायनोनो रोङा नामा सिख्लाफ्रा? बिखुनजो बिखुनजोखौ खेबलायबाय। बाराब्रा सासे फैबाथाय हमना हिनजाव गोदान लागोआ। गैया, आं उन्दैसो फैग्रोबाय, बिमाखौ लाबोफानो रोङाखिसै आं। दे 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 दे। देलायजोब्बाय नै। बे गाननाया दा। भिडिअ बानायग्राफ्राबो। रेडि जाजोब्बाय नै, हिनजाव गोदानानो दाबो ओंखाराखै। रेडि जाजोब्बाय नै, हिनजाव गोदान हौवा गोदान ओंखारनांसिगौ। नै जोंहा हाबा होगोन गुरुआ। रेडि जाजोब्बाय गासिबो। हौवा गोदानासो जालायबावा दाबो। जानोलै दाबो। जै हिनजाव गोदाननि, जै हौवा गोदाननि, जै हिनजाव गोदाननि, जै हौवा गोदाननि, जै संसार गोदाननि। जै हौवा गोदाननि, जै हिनजाव गोदाननि। जोब्बा जोब्बा बिबारा हो। जै हिनजाव गोदाननि, जै हौवा गोदाननि, जै न'खर गोदाननि। जाब्रेबायसो जिरायहोदो। हान्थु सायो गोदानफ्रा। जाब्रेबायसो हान्थु सायो। थालिर गोलैसै आङो। सिथा गावदां जाथारो नैलाय खारा खारा। आं आंसो जाबाय खेबग्रानि बारा लाय सिदा गावदांदांखा नुजोबखायो। र' बैराथिखौबो एसे लानो र' सोब फिथिनि माबा माबा बैराथिफ्रा माबा साथासो हमो देलाय साथाफ्रा बोखां। फांथे जोबनायसो बिसोरो। ओंखायनो साथाखौ दाहो होनदोंमोन आङो। सान्दुंआव रानथाबनांगौ जोंहा। जे रानथाबबाबो अरजाया दसेया। बेखौ मानि थाखाय खेबो? गोजान गोजानाव हाबा मोनहैनायसो खेबो, बयबो नुनानै फसायनायसो खेबदों बेखौ, जाहाथे गोदाव सोराव बुजियासै। ओइखौ खेबनांगौ औरा। ओ बिमा, ओ बिमा, नायहरलाय। इउटुबार जाबाय होननानै आं दिनैनिफ्राय। ओरैनो दा नुखाबायलै हिनजाव गोदानखौ खयथिबो गावदांदां नुखाबायलै नै। इउटुबारसोलै आंबो। गैलाथ' बन्द' खालामदो साथाया। हाब रायलायनांला ओमफ्राय। मा? ए बिदिसो। एसे मोजां मोजां रायलाय। आं बिदि रोङा। रायलायना। हाबाया जासिगोनबो। आं मोनसे खोथा रोंगौ र' होमबालाय। दिनैनिफ्राय बुथेजों बुथेनि हाबा, आसथायनि हाबा, दाम गोदान। ओमफ्राय हिनजावना मा नामथाय, हिनजावना मा नामथाय, बिउटिनि हाबा, सानैजों हुजुर संसार जालायगोन बिसोरो। एसे आंनि हायोब्ला आंनि दैसिन बिदा बिनानाव बिब' फंबाय दिनै माने आंबो गोबावथार बोसोर जायाखै बिदि हाबा होनाया, माथ्र 6 बोसोराव हाबबाय। दा नैबे बिथांमोन जाहा सिगांनि लिरनानै गालांनाय मा होनो सिखोना जाहारनि जा मोनसे नैबे लेखाखौ सेबखांदों बिथांमोननि मुङानो जाबाय मुस्रि बिधान सभा चन्द्र बसुमतारी, लालमहन मोसाहारि आरो द्विजेन्द्र बसुमतारी आरो ज्योतिष चन्द्र बसुमतारी, गाम्बारु आरो बसुमतारी आरो जोंहा जगेन बसुमतारी। दा बेखौ लानानै आंबो दिनै जोंहा नैबे बिथांमोननि नैथि फिसाज्ला आरो गामि नाथिंगाव ना बे हिनजावसानिया औ नाथिंगाव ना दैमुगुरि औ बै लेभेलखौ जायाखै नाथिंगाव दैमुगुरि आरो बिफानि नामा जाबाय बानेस्वर बसुमतारी आरो जाहा दा गोदाननि हिनजावनि नामा जाबाय बेउथि बसुमतारी। होमबा एखेयानो जाबायना नोंस्रा बसुमतारी? जा होमबा गावबुरा सारा जिरायदो, आं जा आफानिखौ आं बुजायलांगासिनो बुजायलांसै दिनै। फनाव फन लाबोना फन खेबाखै ना फन खेब नैबे मोनसेखौ मावलांनो गावब्रा। दा जोंहाथ' हिनजावनि गामिनिफ्रायथ' आखाइ हमनानै फैनो हानाय जायासै, ओमफ्राय बाहाय सोरबा बाय बाहागि आखाइ हमनानै होनो हानाय क्षमता दं नामा? जायखिजाया बाहाय नै बेहाय लिरदों माने गैथाराबा बिथैया हाफैगोन बा बिमाय हाफैगोन, दा गैथाराबा माने आङो फरिद जानानै आंखौ हमनो बिथोन होदों आरोखि नै बेहाय लिरनाय मथे। सरखारजों दिगदार जाया बेखौ एसे सोंनो हास्थायबाय। आदसा दे होनबा फसंनो दे बैसोरो नोंसोरो बे आसाम सिमाखौ माबानानै बेखौ बेखौ दे। एसे मोजाङै जानोबोलै बैराथिफ्रा मारै जाखो साथाल' लानानै जायाथ'। दानिया आसाम डाबल दाथु दे एकबारैनो थुखो। औ औ औ औ औ बेजोंनो जय हिन्जाव गोदाननि, जय हौवा गोदाननि। दोननोसै आङो। बहा? बेलाय लाखाबायना? जै जै मै मै रंजालांनायनि बोर हरदो आफा बोराइ बाथौ। दिनै नै आङो मा खालायनो, दिनै जोंहा न'खरनि बाय बाहागि बिफा गान्थि रेखाखौ खानानै होलांगोन आफा बोराइ। नायलाय फाग्लिया। बिदि लानांगौ। आयौ 아함대 아파 बोराइ बाथौ नै खोनासं खोनासं आफा साननिगिरि सानजा बुहुमनिगिरि राजा आफा बोराइ बाथौ खोनासं, नों बिफाखौ साखि होननानै हमना गालांबाय, एरैनो आंबो बे अनजालिखौ लानानै रुजु रुमु आलो गोजोनै संसार जानो जिउनि न'खरनि माइनाव महरै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौबो साखि होनानै नों बिफानि खाथियाव आं दिनै बे अनजालिखौ जुलि खैना महरै आजावनाय जाबाय। आंनि बे अनजालि बुहुमनि गिरि राजा आफा बोराइ बाथौ नों बिफाखौ साखि दोननानै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो गेजेराव हाथरखि हाला अखाफोर अलंबार दाउस्रि दाउला एम्फौ एनला जिब जिबिखौ साखि दोननानै अनजालु जिउनि मोदाय माबा नामलाय हास्थाय बसुमतारीजों अराय सुख गोजोनखौ दहाय होनानै आखाइ हमनानै गथायनानै गालांबाय। बिथां मुस्रि हास्थाय आंखौ रायजो राजा आइ आफानि गेजेरावनो खौसे थांखिनि थाखाय न'खर माइनाव आंगोनि खैना जिउनि जुलि होनानै आजावना लाबाय। बिथांजोंनो थैस' थांस'नि जिउ मोनसे जुलिसेयैनो संसारनि महरै सुख गोजोन संसार जानानै आंनि बिमा। बिफा बिदा फंबायनि मानखौ लाखिनो बिथांखौनो आंनि जिउनि मोदाय सुवामि होनना आं दिनै सतबांसा लानाय जाबाय। सोर बोर सारस्रिदो आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ। आंनि गोसो गोरबो बावसोमनानै खुलुमनाय नाजाव आफा बोराइ बाथौ खुलुमदों। जालालै बोराइ बाथौ खोनासं खोनासं आफा सोरजिगिरि राजा बुहुमनिगिरि राजा आफा बोराइ बाथौ थाइगिर बिखं फंबा सिफुंनि देंखोआबो गुदुंबा बाथौआबो बान्दोबा सिजौआबो गरंबा नोंनि आसाराबो फंबा नोंनो बार अर दै हा अख्राङाव सान अखाफोर जेरावबो जेरैबो आफा नोंनो जुलि थैनाय थांनायनि गिरि आफा बोराइ बाथौ। नों बिफानि मुङै जों सानैनि जुलिनि थाखाय बान्दोबा बाथौनि गेजेराव जरा जुलि गासा जरा थुलुंसि बिलाइ जरा बनानै लाइजौ लाइयाव माइरं प्रसाद मुथा होनानै गय फाथै जरा होनानै नों बिफानो आफा बोराइ बाथौ महाराजा नोंनि गोसो मोनसे जिउ मोनसे आंगो होननानै खुलुमनाय नाजाव आफा बोराइ बाथौ महाराजा। नै दासो नुबाय खालारखौ। नों सोरगिदिं मुलुगनि सोरजिगिरि आफा बोराइ बाथौ महाराजा नोंनो जेरावबो जेनिबो बिगोमा नोंनो सोरगो मैदो फाथाल मोनथाम फुरियाव बार अर दै जानानै दंसै नोंनो रांरासि बारि गंथाम मैथाहाजि नोंनो जोनोम जुलि थैनाय थांनायनि गिरि नोंनो बोसोनाव खाफालनि रिफिनायाव दिनै जों जेठ दाननि 20 अक्ट'आव बाराय रबिबार बाराय लानानै बे बोसोरनि जुलि लगनखौ लानानै रायजो राजा आइ आफानि गेजेराव नों बिफाखौ साखि होनानै जों जेरै गोसो मोनसेयै जिउ मोनसेयै सानैजों जुलि लादों। रुजु आलो गोजोनै रायजो जानांसिगोन। नों बिफाया जोंनि सायाव बोर सारस्रिहर आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ महाराजा। नोंनि गोसो गोरबो बावनानै खुलुमना अख्रांफ्राव नों बिफाया सोर सोरखौ गालांदों? आइलुं बोराय आइलुं बुरै संराजा संरानि माइनाव बोराय माइनाव बुरै दंसै आइफोर आफाफोर जोंनि न'खर संसार जानायाव जों सानैजों जायखौ साननानै मावगोन दांगोन बेखौनो गरसेयाव गरनै मुथासेयाव मुथानै खालामना होनांगोन। आइफोर आफाफोर जोंनि बान्दोबा बाथौआव आलारि बाथि जरा सावनानै प्रसाद मुथा गय फाथै जरा बावनानै खुलुमनाय नाजाव आफाफोर आइ बिमा गुरुफोर खुलुमदे। नै खोनासं खोनासं आफा बोराइ बाथौ महाराजा जेब्ला नों बिफाया सोरगिदिं मुलुगखौ सोरजिदोंमोन बार अर दैयाव हाग्रा बंग्रा अरनबारिखौ बेनो बे मुलुग संसारखौ दैदेननो निदान खैफोद आफोदनि समाव रैखागिरि मोदाय मोदायजो बे सोरगिदिं मुलुग संसाराव सोर सोर बेंनानै आफाफोर खोनासं सोरजिगिरि बोर सासिगिरि आफा आलि उदालि संराजा बोरलि बुरि आइ बिमा सारिनि जोनोम आइ मनासि दिबावलि बोरनि गिरि बिमा बैसो मुथि नोंसोर बिमा बिफाफ्रा खोनासं जों नोंसोर बिमा बिफानि दहाय लानानै गासिबो हिनजाव गोदान हौवा गोदानखौ न'मा न'आव सोबाय। नै बेदर ओंख्रिया नै एवग्रायाबो मेगन मुथेजोबलाय लांबाय जोंहा संबाय बायैनो। बनानो अलसियासो नामा? अलसिया दंलै एसे। बोरै माबायदि नुदों?